खुलुमबाय रायजोफोर आं बे समाव मोनसे सुंद' आपडेट लानानै फैलायबाय गोलाव सम सासन खालामनायनिफ्राय गोग्लैयोब्ला सिखारफिननो थान जायो बे बाथ्राखौ बुंदों केबिनेट मन्थ्रि मानगोनां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा मैयानि सानाव खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदोंमोन नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लादो। गुबुन गुबुन गामिनिफ्राय गुबुन गुबुन हानजानि मानसिफ्रा दिनै इउपिपिएलनि मावनाय दांनाय बिनि साननाय हनाय आरो दैदेनगिरिफोरनि जिखिनि माखासे सास बेखौ लानानै बाहाय जयेन जाजोबदों। जों बाहाय आंजों लोगोसे मानाव गिदिर एमएलए दङ बिरन बसुमतारी आरो मानाव गिदिर बिएम रनजित बसुमतारी दङ आरो बेवहाय सोरबा सोरबा बिदिनो प्राइमारिनि आफादगिरि जानाय एक्स प्रेसिडेन्टआनो सानै दङ जायफोरनाखि बिपिएफनि आफादगिरि जादों बिसोरबो जयेन जादों गासै 170 हौवाफोर आरो हिन्जावफोर बेहाय जयेन जादों। बे मोजां साइन आरो बेथ' मोनसे मानसिफ्रा दा रियेलिटिखौ माने होसोग्रा जाबाय खारन 17 बोसोर जि मोनसे दलखौ बिसोरो मदद होबोदोंमोन आरो दा नुबाय मा 17 बोसोर सासन खालामनाय दला काउन्सिल बादि मोनसे फिसा ओनसोलाव खनसे गोलाव सम सासन खालामनानै क्षमतानिफ्राय जुदि गोग्लैयोबा सिखारफिननांगौआ गोब्राब दा बेखौ मानसिफ्रा बुजिनो हमदों। ओंखायनो दा जाय गोदान दला मोनसे क्षमतायाव दङ आरो बेहायनो मोनसे भबिष्यत दं होननानै बयबो बाहागो लानो फैदों आरो होनबाबो थुक्राझाराव मोनसे डेभेलपमेन्ट नांगौ। दा बर' एकर्डआव गोबां माने दफाफोर दङ जेरै आइटिआइनि खोथा फैदों बाहाय आरो चिरां जिल्ला हिसाबै बहुतखिनि दफाफोरनि गेजेराव माखासे अनुष्ठानफोर फैनांगौनि बाथ्रा दङ। दा बेखौ मावफुंनांगौबा मोनसे स्टेबल गभर्नमेन्ट नांगौ आरो स्टेबल गभर्नमेन्ट नांगौबा जोङो दिनैहाय मोनसे भायबिलिटिखौ नायनांगौ जाबाय। दा बिटिसि ओनसोलनि मानसिफ्रा रावबो नेसनेल पार्टि एबा बाहेरानि दैदेननाय पार्टिनि आखायाव बिटिसिखौ होनो गोसो गैया। बे हिसाबैनो गोदो अपोजिसन बिपिएफ हान्जानो भटखौ खम होदों खिन्थु बिपिएफनो बांसिन होदों। बिपिएफनो 19 बोसोर सासन खालामनो सुबिदा होदों। बेनि उनाव दिनै बिपिएफआ जिहेतु मोनसे सम्भाबनायानो गैला इउपिपिएलनो भट होनानै इउपिपिएलखौनो आरो गोलाव सम सासन खालामनायनि मोनसे सुबिदाखौ होगोन आं बेबायदि मोनसे साननायखौ नुनो मोनदों आरो जिहेतु बिटिसिनि मानसिफ्रा गुबुन गुबुन राष्ट्रीय दल एबा गुबुन बाहेरानि दलफोरनो क्षमता होनो गोसो दा जों मोजां गेलेनांगौ आरो दा बे बाइ इलेक्सनसो गासै माने फ्राय हमनानै लादो 15 माससोल' एमएलए जानानै थागोन बेनि उनावहाय जेनेरेल इलेक्सन फैफिनगोन 2026आव आरो बेवहाय जोङो फुल फ्लेजेड मोनसे इलेक्सन गेलेहैगोन। बे बेलायाव जोंनि मोखाङाव जायफोर दं कंग्रेसखौथ' जों एसेबो लाया कंग्रेसआ गासै आसामाव मोनसेबो देरहानायबो नङा सामुगुरिया एसे गोब्राब मोनसे फाइट जागोन थेवब्लाबो सामुगुरियावबो कंग्रेसआ जेननो हागौ। दिल्लीयावथ' कंग्रेसआ मालांखानिफ्रायनो गैया जानानै दङ गावसिनि अस्तित्वआबो गैया। बिपिएफआ दिनै खुब गाज्रि अबस्थायाव दं। आं रावखौबो बेक्तिगत भाबै रायनांगौनि खोथा गैया हानजा हिसाबैनो खुब गाज्रि अबस्थायाव दं बिसोर दा बाइ इलेक्सनखौथ' देरहाया 25आवबो खुब गाज्रि रोखोमै डाउनाव थाङो। बे अल इन्डिया एसेसमेन्टआव फैगासिनो बिपिएफआ 2025नि जे काउन्सिल इलेक्सन जागोन बेवहाय जेसेबां सिट बिसोरो 2020आव देरहादोंमोन बिसोरनि 1/3बो थाहैयाबो जानो हागौ। बे अल इन्डिया एसेसमेन्टआव फैगासिनो दं खिन्थु इउपिपिएलआ दावखोगोन दावखोनाया बेसेबां लेभेलसिम दावखोहैगोन बेखौ दा रावबो क्लियार बुंथ'नो हायाखै। दा जोंहा इउपिपिएल हिसाबै जोबोद मावनांगौ दं। ओंखायनो बे इलेक्सनखौ लानानै गोसोफ्राव गाज्रि मोनलायनानै थानाय बा एसे गाज्रि परिबेस सृष्टि जालायनो हानाय रोखोम स्ल'गानफोरखौ होलायाबा हामगौ। जेनेबा दाखालि खोनाबाय आं माबा प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव आरो जुदिও फारसेथिंनिफ्रायबो एखे खोथाखौनो बुंनांगौ जे हाग्रामाखौथ' हाथायनायनि बाथ्रायानो फैला बे गैखायाबो जिहेतु दा आं सानदों मा आंथ' जिबनाव फ्राय माने 30-35 बोसोर राजनिति नुबोबाय आं स्ल'गानबो होबोबाय लेक्सारबो होबोबाय आंनि जिबनाव रावखौबो आङो खुनु दिन बे सोरखौबा हाथाव सोरखौबा बासाव बे स्ल'गानखौ सहाय लानानै आं इलेक्सन गेलेबोफेराखै। आं बेखौ खुब माने एसे उन्दैफोरनि खेला बादि मोनो बेफोरखौ गारलायलायनानै जोङो एसे फ्रेन्डलि मडआव गेलेनांगौ। सामहाव बिपिएफ इउपिपिएलनि गेजेराव सत्र'ताया जोबनांगौ आरो बबेबा मोनसे नङा बबेबा लेभेलाव जोङो
सामाजिक इन्टारेस्टआव एसे बुजा बुजिखौ रैखा खालामनांगौ आं बेखौनो लुबैयो सार हाग्रामा महराया मोनसे बाथ्रा बुंदोंदि चिफ मिनिस्टार मन्त्रि मनला फैबाबो एबारनि बाइ इलेक्सनाव इउपिपिएलआ बिपिएफखौ फेजेननो हानाय नङा होननानै बिनि थाखायथ' माने हाग्रामा महिलारिखौ साबायखरसो होयो आं मन'बलखौ लानानै खारन आं एसे मोजां मन'बल थानाय मानसिफोरखौ मोजां मोनो देरहायो देरहाया बे आलादा बाथ्रा बेहा मन'बला खुब स्ट्रं आरो बिदिनो थाबाय थाथों देरहानायाथ' देरहानाय नङा खिन्थु आं बेनि थाखायथ' बेखौ आङो साबायखरसो होयो खारन आं जेननानैबो मानसिया गोसोआ जेनाबानो जायो आंथ' जिबनाव बेसेबां जेनबोदों फालाय आंखौ नाया इलेक्सनाव आं बेसेबां जेनबोखो 2009निफ्राय लानानै दा खेबबासो इलेक्सन जेनबोदों खिन्थु इलेक्सनावसो जेनदों आं अंकआवसो जेनदों मन'बलाथ' जेनाखै आंनि मन'बला जेनैनि थाखायनो आं दिनै देरहानानै मन्थ्रि जादों हाग्रामायाबो गावनि जिउ जोबजासे मन'बलखौ लाखिबाय थानो हायोबाथ' मोजांसो